हेलौ लोगोफोर, आंनि दिनैनि रेसिपिया जाबाय मिस्थि बानायनाय। मिस्थिखौ माबोरै बानायो नोंथांमोनहा नायलांबाय थादो। फार्स्टआवनो आं लादों 1 लिटार गाइखेर। गाइखेरखौ एसे गोदौहां जाजासिम फुदुंनानै लानोसै आरो ओमफ्रायहाय 5-6 मिनिटसो गुसु जाहोनानै लेबुनि रोसिखौ होनाय जासिगोन। नै दा आं लेबुनि रोसिखौ सरनानै लाबाय। दा आं लेबुनि रोसिखौ 30 ml सो लाबाय। बेखौ होनाय जासिगोन आरो आं गाइखेरावहाय। गाइखेरखौ 5-6 मिनिटसो एसे गुसु जाहोनानैसो होनांगौ आरो बेखौ। लेबु रोसि होखांनानैबो जुदि गाइखेरा मोजाङै गावनाय जाया अब्ला बेखौहाय एसे फुदुंफिनबावनांगौ आरो होमबानो मोजाङै गावो। नै गावहांबाय गाइखेरा बिराद मोजाङै। नै गाइखेरा बिराद मोजाङै गावबाय आंना। नोंथांमोनहा नुदोंना? बिराद मोजाङै गावबाय गाइखेरा। नोंथांमोनहाबो न'आव जानो हागोन आरो बेबायदि बानायनानै, बिराद मोजां जायो। बेखौहाय आं दा कटननि जियावहाय सरनाय जासिगोन। दैखौ मोजाङै गहोनांगोन आरो। दा आं बे गाइखेरखौ सुनानै लानाय जासिगोन, जिहेतु बेयाव लेबुनि रोसि दंमोन ना, बेखौ बेनि गोखैखौ खारनायनि थाखाय सुनाय जाबाय आरो। बेखौहाय मोजाङै सुनानै लानांगोन जों, नङाबा जानायाव गोखैया थानो हागौ ना, बेखायनो खेबनै खेबथाम मोजाङै सुनानै लानांगोन। सुनाया जासिगोन, नै सुखांबायानो। नै आं दा बेखौहाय मोजाङै सेबनानै लानोसै, खेबथाम खेबब्रै बिराद मोजाङै सेबनानै लानांगोन आरो बेखौहाय। एसेबो दै थानो मोननाय नङा बेयाव। नै सानाया रेडि जाबाय। सानाया बिराद मोजां ओंखारदों 1 लिटार गाइखेरावनो। नै दा बेखौहाय बेबायदि आथा नानाय बायदि नानानै लानांगोन आरो बिराद मोजाङै गुरै जाजासिम, अब्लासो मिस्थिया माने मोजां जागोन आरो। नै दा नानाया जाबाय, आं बेखौहाय फिसा फिसा बल्स बानायनानै लानोसै। बांद्राय गिदिर गिदिर बानायनो नांलाया, एसे फिसा फिसाबानो जायो। उनावहाय मोनबा गिदिर जाखायो आरोना बुगानानै। नै लाड्डु बानायनाया रेडि जाबाय। गासै 13टा ओंखारदों आरो 1 लिटार गाइखेरावहाय। दा आं खुरैसे सिनि ओमफ्राय थरब्रै इलाचि लाबाय। दा दैखौ फुदुंग्रोनाय जाबाय, दै ओमफ्राय सिनि होनाय जासिगोन। दा इलाचिखौ होबाय। गोदैया गावबा-गावनि गोसोबादि होनो हायो आरो, ओमफ्राय जों बांद्राय गोदैखौ मोजां मोना नालाय खुरैसेल' होनाय जाबाय सिनिखौहाय। सिनिखौ थाब गलिनायनि एसे एरै एरै होबाय थानांगोन। सिनिया दा आवलिनानै गोदौगासिनो नै, ओमफ्राय आं दा बे बल्सफोरखौ मोनसे मोनसे हरनाय जासिगोन। खेबसेनो होनो नाङा, मोनसे मोनसेहाय हरबाय थानांगोन आरो।
नै दा बल्सफोरखौ हरखांजोब्बाय आं एसे खोबनानै दोननोसै बांद्राय खोबजोबनो नाङा एसे लांदाङै दोन ओमफ्राय बेखौ दा बोखारनानै फारनैबो साइडथिं मोजाङै मोननायनि थाखाय बेलथायनानै होनांसिगोन नै 5 मिनिट्सनि उनावहाय रेडि जाबाय आरो आंना मिस्टिया नै नोंथांमोनहा नुदोंना मिस्टिया बिराद मोजाङै जादों गाइखेराबो बिराद मोजांखामोन नै बेखौहाय आं दा बेलेगावहाय हायस्लायनानै दोननोसै मानोना गुदुङावहाय मोजां जाया नालाय बेयो जानो मेक्सिमाम 6 घन्टासोनि उनावसो माने मोजां जायो आरो बेयो जानोहाय नै आं दा बेखौ फ्रिजाव सोनानै दोननोसै फ्रिजाव दोनाबाबो जायो जेबो नङा नै मिस्टिया बिराद मोजां जाबाय दा जाजानाय जाबाय फ्रिजनिफ्राय बहनबाय आङो नोंथांमोनहाबो न'आव बानायनानै जानो हागोन बिराद इजि प्रसेस बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब आरो बेल बाटनखौ थुनानै होबानो जाबाय आरो शेयार खालामनो दाबाव स' थेंक इउ